सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय जिथुनाखि थांनाय दिनफोराव बेबायदिनो खालामाथि हाजोनिफ्राय बोहैबोनाय जि खानामाख्रा दै, बे खानामाख्रा दैया बेबायदिनो खंख्राजरा आरो दैसुमजरा दंग'जों बायफ्लंलांनानै बेबायदिनो गोबांथार बिजिनि ओनसोलजों थानाय गामिफोरखौ बेबायदिनो नहापारा, मालिपारा, सबायझार, खंख्राजरा, दैसुमजरा आरो बेबायदिनो गोबांथार गामिफोरखौ संहार खालामदों आरो गोबां हा हु आरो बारि बागान खुरखानानै लांदों। दा बे दैबानानि गेजेरजोंनो सानैसो सुबुंनि जिउ खहाबो जानो गोनां जादों। दा बे दैखौ बायफ्लंलांनाय दैखौ दानि प्रमद बर' सार दैदेननाय BTR सरकारा बेबायदिनो थेनायनि हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो लोगोसे 31 नं सिडली समस्तिनि MLA सार जयन्त बसुमतारी आरो बेजों लोगोसे निसिमानि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोननि दारै दा बे प्रटेक्शना होजागासिनो दङ आरो होगासिनो दं, मावगासिनो दङ। जोबोद गिदिर प्रटेक्शन जादों, दा जोबोद बाख्नायथावना। दा आङो बेफोरबायदि प्रटेक्शन होनायखौ आंनि भिडिअनि दारै नोंथांमोननो आं देखायनो थाखाय नाजागासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिनो नायलांदो, अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन। अब्ला फैदो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामा माथिनो नायलांदो। दायो जोङो जायगासिम थांगासिनो दङ लोगोफोर। मा रोखोम मावदों एबा मा रोखोम प्रटेक्शन होदों नोंथांमोना आंनि भिडिअनि दारैनो गासैखौबो नुजोबखागोन। लामाफोरनि थाखायबो बर्थमान प्रब्लेम गैथ'आ, नै मोजाङानो। जेखिया गारिजों फैया मानो फैजायो आरो जेबो प्रब्लेम गैया। दा जोङो थांगासिनो दङ। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेयाव फैनानै नायफैनो गोसोब्ला आराम फैनानै नायफैनो हागोन। दा नै बेबायदिनो मोनहां मोनहां जाबाय आरो बेजों लोगोसे हनै गोबांथार मानसिफ्राबो फैनानै नायफैदोंमोन। नै बयबो फैलादों, नै लामाफ्राव लोगो मोनो। जोबोद मोजां आरो लामाफ्रा, फैनानै नायफैनो हागोन आरो। दा जोङो थांगासिनो दङ। दा फाइनालि जोङो जायगासिम मोनफैबायानो आरोना लोगोफोर, नायलांदो अब्ला भिडिअफोरखौहाय। दायो खालामाथि हाजोनि आफाङावनो जादों बे प्रटेक्शन होनाया। नै नायदो, बै हाजोआनो जादों जाहैबाय खालामाथि हाजो आरो बेजों लोगोसे नै गोबांथार खख्लेंफोर दंफैयो आरोना। आरो बेजों लोगोसे दायो माखासे खख्लेंफोरखौ लानानै फैगासिनो दङ। आङो नोंथांमोननो गासैखौबो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ। प्रटेक्शनफोरखौ मा रोखोम मावदों एबा मा रोखोम मावजानाय जाखो आङो गासैखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायजोबगोन। अब्ला नायलांदो लोगोफोर। दा बेजों लोगोसे बेयावहाय खालामाथि हाजोनि आफाङाव दैसुमजरा दंग'खौ प्रटेक्शन होनायाव जोंनिनो नै जोंनि ब्रादार इब्रुसखौहाय लोगो मोनफैदों आङो। दा खामानिफ्रा मा रोखोम आवगायनानै दं ब्रादार? ओरैनो खामानियाथ' बिराद मोजां जागासिनो दङ। माने दिनै थांनाय हरावबो हरसे बुरदों, दैया एसे देरदोंमोन। बेस्राफोर खख्लेंनि ड्राइभारफोरखौ फुथुनाय जायाखै आरोखि। गंथामबो कन्टिनिउ हरसे मावहोदों। ओमफ्राय बिराद मोजां माने दायथ' दं, फरेस्टआबो लोगोआवनो दंफाखायो। ओमफ्राय खामानियाबो एकदम आग बारायगासिनो दं, गिनांगौ जेबो गैलिया। ओरै भबानिपुर माबा सबायझार, ओमफ्राय मंगलियान, ओमफ्राय ओरै बिजनि बे साइडनि मानसिफोरा बिराद खस्थ' मोनहैदोंमोन नालाय दाखाल बाना जानायाव। दा बन्द' खालामबाय आरोखि। एकदम हेभि प्रटेक्शन जागासिनो दं। जायनि फलाव मानसि थैनो गोनां जालायदों बे दैनि थाखायनो। दा बेनिखायनो जोंनि बर'फोरखौ आं सन्देस हरदों, माने दासिमाव फैबावगोन नामा फैबावनो होनना साननाय थायो नालाय। दा गिनांगौ गैथ'ले आरोखि, बुरखेनानै हरै हरबाय फुरानाजोंहाय। फुराना लिगजों ओरै हरफिनबाय आरोखि। दाथ' प्रटेक्शना गोलावैनो जागोन। एकदम गोलाव 3-4 मास 5 मास जागोन दोनथ'। दा हेभि मावला 3 मासाव जोबगोन। दा भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबखागोन अबसे, अब्लाबो आं ब्रादारनाव सोंगोन बेखौहाय मेन साइज बल्डारजोंहाय जाबनानै नेट हेबगोन नामा? औ बिदिनो हेबगासिनो दं। नोंथाङा दा नों नायनानै हगारनो हासिगोन। माने मेन साइज 5 मिटार, माने 12 फुट गोलाव गुवार
हेबदों आरो ओरैनो लेबारफ्रा बेसेबांसो दंफैयो बेयाव जास्ट दाथ' 100 जननि बारानो दङ 100 जननि बारानो मावग्राफ्रा आरो फैगासिनो दङ दङ बिदिनो खख्लें गंथाम दं JCB गंसे दं ओमफ्राय ट्रेक्टरा गैयालाबो 30 खानसो ट्रेक्टर दं 30 खानसो ट्रेक्टर दं ओरैनो खख्लेंआथ' जेनेबा फैगासिनो दङ आङो लामायावबो लोगो मोनबोदों अब्ला जेखियाना ओरै बिजिनिथिंजायनि जेसेबांनाखि गामि ओनसोलफोर आरोना ओरै मंगलियान सबायझार ओरै गासैबो खुंख्राजरा दैसोमजरा जेसेबांनाखि हलि दा बिथांमोननि थाखाय जोबोद गिदिर सेफटि जाबाय दा मोजांनि बाथ्रा ओमफ्राय आं मोनसे खावलायना होयो माने नैबे जोंनि फंबायनि चेनेलखौ जायफ्रा नैबे दै मानास माबा माख्रानि दै थाङा खुख्लाब जाहैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होनांगौ बिथाङा बिराद खस्थ' खालामनानै फैदों गावनो गोसो जानानै बिथांखौ जों लिंहराखै बिथाङा गावनि थाव सोदों खरस खालामनानै फैदों बिथांनि थाइसेबो मुलाम्फा गैया बेल' बिथाङा शेयार खालामजानो लुबैयो साबस्क्राइब खालामनांगौ बेनो आंनि खावलायहरनाय बिथाङा देखायबाय थालांसिगोन थेंक इउ से दा नै बेफोरनो आरोना खख्लेंआ आरो माखासे खख्लेंआथ' आरो फैगासिनो दङ आं लामायाव लोगो मोनबोखादों आरो बेजों लोगोसे नै लेबारफोरा बेफोरबायदि न' लुनानै थाफैदों आरोना दा बिसोरनो खामानिखौ मावगासिनो दङ आङो देखायनो नाजागासिनो दं नोंथांमोननो दा बिथांमोना सुथि जादों खोमा ओरैबायदि उन्दुनानै दंजोबो आरोना सुथि मोनदों नामा रेस्ट लादों आस्सा नै बेफोरबायदि उन्दुनानै दङ ओरैनो फुंनि खयथानिफ्राय जायो खामानियालाय आस्सा फुंनि 6टानिफ्रायनो स्टार्ट जायो ने ओमफ्राय साननि खयथासोआव सुथि मोनो जेनेबा आस्सा ओमफ्राय बेलासिनि 6टासिम अब्ला मिथिखाबाय बिथांमोनानो गासैबो खामानिखौ मावजोबदों आरोना अब्ला आङो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोननो नायलांबाय थादो दा बेयावहाय हेबखांजोब्बाय आरो नै माखासेफ्राखौ बेबायदि थननानै दोनजोब्बाय आरो बेखौ बियो गासिबो अलरेडि गासिबो जाजोबखाबाय दा नै बेयावहाय माखासेफोरखौ हेबगासिनो दंबावो नै बहुद गोबां हेबगासिनो दंबावो आरो नै बेफोरखौ हेबगासिनो दङ কি সিস্টেম আপনার এইটো বনোৱাটো হয় নেকি माने बिथाङा मिथिथ'आनो आरो माने सोरबा सासेसो दं आरो बेखौहाय मावहोनाया दा डिटेल्स बियो मा सिस्टेम मावदों बेखौ बे मिथिथ'आ दा नै बेफोरबायदि बुरथेजोब्बाय आरोना आरो बे बुरथेनायनि सायावहाय ओरैबायदि बल्डार प्रटेक्सन होनाय जागोन नेट हेबनानै थोरफो 3 4सो होगोन होननानै बुंदों आरो दा नैबेजों लोगोसे नै बल्डारफ्रा बेफोरनो बिराद गिदिर गिदिर बल्डारफोरखौहाय जाबनानै नेटफोरजों हेबनानै होनाय जागोन आरो दा नै बेफोरबायदि बुरथेग्रोजोब्बाय आरो खख्लेंजों नै बै खख्लेंआ बुरथेगासिनो दङ दा लोगोफोर दैखौ ओरैजों दानगार हरनाय जाबाय आरो नै ओरैजों दानगार हरबाय बे दैयानो ओरैजों थांदोंमोन नै बेजों बायफ्लं लांदोंमोन खुंख्राजरा दंग आरो बियो ओरैबायदि गिदिर बायफ्लं लांदोंमोन बेजों जेसेबांनाखि ओरै मंगलियान एरिया सबायझार बिजिनि एरिया गासैखौबो बे संहार खालामहैजोबदोंमोन आरो बियो जायनि फलावहाय दैबानानि गेजेरजोंनो मानसिया गोजावनानै थैनो गोनां जानांलायदों आरो दा नै खख्लेंफोरा बेफोरबायदि बुरथेगासिनो दङ वाव नायदो नै लोगोफोर जोबोद गोलाव आरोना प्रटेक्सन होगोना नै ओरैबायदि खख्लेंजों बुरथेजोब्बाय नै आरो बिनि गाहायाव दै स्राय स्राय बेनोमोन दैया दैसुमजुरा आरो बेबायदिनो खुंख्राजरा दंगजों हाबनानै गामिफोरखौ सिलिंखार खालामनाय दैया बेनोमोन दा लैबाय आरो अखा हायोबाथाय हाजोआव ओरैबायदि स्पिड फैखायो कारेन्ट बायदि दा नै बै हाग्रानिफ्राय लानानै ओरै बुरथेनानै होनाय जाबाय आरो बेखौ दा गासैखौबो बल्डार प्रटेक्सन होनाय जासिगोन बल्डार जाबनानै नेट हेबजोबसिगोन आरो दा ओरैबायदि गोलाव आरो नै आरो ओरैजोंबो नायदो नै बेसेबांबा गोलाव आरो बैसिम दानगार हरनाय जाबाय आरो बेखौहाय दा नायदो नै लोगोफोर बेफोरबायदि बल्डार जाबनानै नेटफोरखौ हेबजेननाय जाबाय नै बेयावहाय मोनसे हेबजेननाय जाबाय नै ओरैबायदि गोलाव आरो बेजों लोगोसे बेयावहाय होगोन नै बे माथावरि बुरथेनाया गासैबो बल्डार जाबनानै नेट हेबजोबनाय जागोन बेयावहाय 3 थालाना बेसेबांबा थोरफो 3सो नेट हेबनाय जागोन होननानै खोनानो मोन्दों आरो बे गासैबो माथावरि खालामनायखौ बल्डार जाबनानै नेट हेबजोबगोन आरो गासैखौबो नेट हेबजोबनाय जागोन